Hello everyone, खुलुमबाय आं मर'मिदि मारि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनग्रा साफ्रोमनिसिमबो खुलुमनाय जासिहरदों आरोना ओमफ्राय दाथ' आङो डिपार लाइफआव दंफैखायो स' आङो बे भिडिअखौ नोंथांमोनजों शेयार खालामनो नागिरदों ब्रेकफास्टनिफ्राय लानानै बेलासि समसिम मा जायो आं नोंथांमोनजों शेयार खालामगोन आरोना थ' नोंथांमोना नायलांबाय थादो दायो जोङो ब्रेकफास्ट खालामनो थांगासिनो जों थानाय लाहानि न'निफ्राय ओंखारबोबाय आरोना जोङो साब्रै फारामनि आदर्श गामिनि सानै दङ आरोना जोंनो ओमफ्राय जोंथ' दोंखायो सानै थ' आं बे भिडिअखौ नोंथांमोनजों शेयार खालामगोन नोंथांमोना नायलांबाय थादो आरोना मिलिटा गामिया नै बिथिं ट्रेन साइडथिंनिफ्राय हायनानै बेयाव मोनसेल' न' दङ आरोना बे ओमफ्राय बे गासिबो एनसिनि न' गोनजासो बे जिथु जानाय जायगा बेखिनियाव एनसि गोनजासो आरोना ओमफ्राय गिर्जाथ' नैबेयाव जादों फिल्डआव आरो गामि गेजेरनि माने गामि गेजेरबो नङा गामियाथ' खोलाहासोना फिल्डआव जादों आरोना दायो जोङो ब्रेकफास्ट खालामनो थांगासिनो आरोना गाइस बिथांमोनजों आंनि बाजै ओमफ्राय मादै आरोना ओमफ्राय केमेरामेना आब' माने बिजावजालि अखाया गैला आरोना ओरैबायदि अखा हाबाय थानाय मोनाफोराव खिन्थु सानाव अखाया गारना होदों आरोना इसोरा ओरैबायदि मोजां बोथोरखौ जोंनि लागै खालामनानै होदों इसोरा बाखनायजाथों जोंनो बिदि मोजां बोथोरखौ होनायनि थाखाय आरोना गाइस ओमफ्राय दायो जोङो ब्रेकफास्ट खालामनो थांबाय थादों आरोना ओमफ्राय नै लामाया ओरैबायदि गाज्रि जानानै दङ आरोना अखा हाबाय थानायनि थाखाय ओमफ्य केमेराखौ बारा मोजां नुवाखै मानो होनबोला वेदारा बांसिन थिग नङा आरोना माने अखा दोमैलु बेखायनो बिदि जादों बेनो जाबाय पर'था दाउदै ओमफ्राय संख्रि साहा आरोना नों जासिगोन दगर माखानि जल'फोर ओमफ्राय नै बिथांमोना मैगं हागासिनो आरो बिथिं मा मैगं देखायनो नोंथांमोननो मा गामिनि नोंसोरो दगर माखानि मावदों आरो दिनै बेयाव मैगं हादों नै संनाय खुरनाय अखायावबाबो बिराद खस्थ' खालामदों बिथांमोनहा अखा हायसोनो दा जोङो ब्रेकफास्ट खालामखांबाय आरोना दगर माखानिफोरा ओरैबायदि मोजाङै राननानै होबाय आरोना सोङै जोंखौ जाहोबाय थेंक इउ दगर माखानि मानसिफोर आरोना मण्डलि दगर माखा मण्डलिनिसिम ओमफ्राय दायो जों गिर्जायाव थांनोसै आरोना नोंथांमोना नायलांबाय था माबायदि जालाङो भिडिअआ हा पुरा औवा बारियावसो आरोना ओमफ्राय नै मोनायावहायनो बा गिलायलांगोन मानसिफोरा नै ओमफ्राय बिथिं डाइनिं हला बिथिं आरो आंनि बोराय गामिनि मानसिफोरखौ लोगो मोनदों आरो नै आंहा जाहैदो थां मोजाङै खुगुनि एनथाब पकरि हां गामिनि दखान आरोना आं दा नोंथांमोननो देखायहैगोन ओमफ्राय ओइथिं बिबिसिनि दखानफोरा बिथिं दङ आरोना दा देखायहैगोन नोंथांमोना बेखौ नायनानै लाग्रो गाइस दायो जों गिर्जायाव हाबसै ओमफ्राय आं नोंथांमोनजों गिर्जानि भिडिअ आङो शेयार खालामबावला मानो होनबा आं होखाजोब्बाय आरोना दिनै आङो बिथिंनि भिडिअफोरखौ नोंथांमोनजों शेयार खालामनो नागिरदों दायो आं गिर्जा सिङाव हाबबाय आरोना गाइस जिसुनि मुंखौ नोंनो लामा नोंनो सैथो नोंनो जीवन गासैनिबो बिगोमा गोसो जायोब्ला आखाइखौबो दिखांनो हागोन नाथाय गासैखौबो जों इसोरनि थाखाय बिनि गोथार मुंखौ बाख्नायनो जों खालामनि बयबो लोगोसे
नोंल' सासे थैसोम आफा बे समाव फैदों नोंनि खाथियाव अफोरखौ जों गावखौ बाहायना होदों मेथाइ अनजाग्राफोर मासिनिफ्राय मोनसे खावलायनाय गासैनिसिमबो गेजेरजोब्बाय आरो दायो थुरो मानसि हांगोन खाम जानायनि लाइन जाहैसिगोन आरो दायो वा ओमफ्राय नै खाम जानायनि लाइना ओरैबायदि गोलाव जानानै थानांबाय आरो नै बेनिखायनो इमान मोजां मोनसै बेबायदि लाइन गोलाव जानांदों आरो नै खाम जानो बैसिम सहैनांगोन दायो जोङो ओमफ्राय जोंबो लाइनाव थाबाय थानांदों आरो नै बयसफोरनिया लामानिफ्रायनो स्टार्ट जाबाय आरो मोनफैथारबाय आरो जोङो मोनजाथारसिगोन दसेनि उनावनो नंगौना नङा नङालै मोनजाथारसिगोन लाइनाव थानोसै आरो इयाव थरसे लानांगौ ओमफ्राय बिथिं आनजावलांबाय थानांगौ आरो जोङो देलाय होना होनाय मोनसे बोखारनोबो हाया नै मोननै दालि औ जायो लाव मा नाममोन बर'मि दैमारि औ दे दाउखौनो होदो आंबो बेलाय मा ए भिडिअ लागासिनो ओमफ्राय बेयाव दै ओमफ्राय इथिं कयार टिमजों जफाबाय आरो आङो बिनानावफोरजों नोंखौथ' नुहुरस्राया आङो एबारनियाव नैहा जाखांजोब्बाय ओमफ्राय गाइस आङो दायो आं थाग्रा रुमावहा सफैबाय आरोना ओमफ्राय
गेस्ट स्पिकारफोरा दङमोन मिस्टार इनुस कुमार बसुमतारी आरोना प्रेसिडेन्ट BBCA टुक्राझारनि ओमफ्राय रेभारेन्ड सन्तोष दैमारि ओमफ्राय मिस्टार मंगलसिं हाज'वारि ओमफ्राय मिस्टार सुसिल दैमारि आरोना बिथांमोनानो स्पिकारमोन बे प्रग्रामावहा ओमफ्राय दिनैनि सानडेनि डिनारखौहा दिनैनि लान्चखौ सोलायमोनलै दिनैनि खाम जानायनि गासैबो दिनै सानडे खालि होनायखौ गासैखौबो खरस आरोना मैगं गासैखौबो जेसांखिनि होबाय चक्रानि बिन'द दैमारि बिथाङा होदों आरोना जोंनो गासैबो डेलिकेटफोरनो आरोना बिराद गरम मोननायखाय दायो जोङो डाइरेक्ट जों थाग्रा रुमाव फैबाय आरोना गाइस ओमफ्राय आङो भिडिअखौ बेसेयावनो फोजोबनानै लानोसै मानो होनब्ला भिडिअआ बांसिन गोलाव जागोन आरोना फुंनि सेसनखौल' नोंथांमोनजों शेयार खालामबाय ओमफ्राय बेनो लास्ट आरोना डिपार लाइफ कनफारेन्सनि भिडिअखौ आं नोंथांमोनजों शेयार खालामनाया गाइस थ' थेंक इउ स' माच आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय बाय बाय जोब्बाय